खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। मानोना आङो खोथा बुंनो सानदों मोनसे खोथा, मानो आं मानो बे थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै, आं मानि थाखाय बेस्थ' जाखो, बे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो होननानै आं दिनै भिडिअ बानायनाय जाबाय। खुलुमबाय बयखौबो। मानोना आङो क'क्राझाराव मोनसे शुटिंआव थांदोंमोन, आदा राजानि लिरनाय आरो डिरेक्सन होनायाव। बे फिल्मानो जाबाय मोसा, मोसा फिल्म। लोगोफोर, मोसा फैगासिनो दं। बियो सेप्तेम्बर बिस्वकर्मानि सिगां सिगां बियो कमप्लिट जानो हागौ, माने कमप्लिट जानो माने रिलिज जानो हागौ आरो माने नुनो मोनसिगोन नोंथांमोना। बे समनिफ्राय सेप्तेम्बर खालि नुगोन आरो। फुजा मेला माने फैगौना बोथोरा, ओंखायनो माने खामानिया हाखु दाखु हाखु दाखु माने दाम दुमैनो जागासिनो दं आरोना। माने मोजां जादों भिडिअआ, फिल्मा बिराद मोजां। बेयावनो आङो थांदोंमोन लोगोफोर। आं बाव सर्ट दङ आंनि, नोंथांमोना नाय मोसा फिल्मखौ बयबो। बिराद मोजां जादों लिरनाया, आदा राजानि डिरेक्सन होनाय आरो लिरनाया। माने आं बाव थांदोंमोन, बेयावनो आखाइ आङो बेस्थ' लोगोफोर, ओंखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखै। आरो दङ जोंहा ओरै सपन कुमार ब्रह्मनि लिरनाय बर'नि थै, बेयावबो आङो सर्ट दङ, आंनि सर्ट दङ। नोंथांमोना नुगोन आं सर्ट खालामनायखौ माबायदि सर्ट खालामदों। बेयावबो आङो बेस्थ' जादोंमोन, ओरै थांबाय ओरै थांबाय। दा हरनि हरागासे बोथोरा नै दाबो अखा हाबाय थायो, अखायानो नागारनो रोङा माने लोगोफोर, अखायानो हाबाय थायो हाबाय थायो। लामा सामा थाबाय जाला जों गामियावथ', आयौ आयौ आयौ, गारि खनबेसे सुनो, हाब्रुजोब नायजाला। गोजानाव थांबाथ' नों गारिखौ मोजां लुगैथारोना, लानांगौ जायो। सुबानो हाब्रु, बरनबानो हाब्रु। जेखियानो जाया मानो लोगोफोर, नोंथांमोना माने आङो आंनि भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनखौ एसेबाबो फोरमायनानै होबाय लोगोफोर। शुक्रुबारखालि आमसुवाबो नामानो, ओइदिनखालि आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामगोन। नोंथांमोना बयखौबो नायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बे शर्ट फिल्मनि मुङानो जाबाय गोजोन गैयाब्लाबो। बेखौ लिरदों आंनो लिरदों आरो डिरेक्सनखौनो आंनो होदों। ओमफ्राय जोंहा केमेरामेनाव दङ आदा मोगथां बसुमतारी, आरो दङ जोंहा एडिटिंआवबो बेनो आरो मोगथां बसुमतारीनो एडिटिं खालामदों। आरो दङ जोंहा ओरैजाय मिउजिकआव जोंहा दङ निक'लास नार्जारि फंबाया, जोंहा बेंटलनि, बिथाङा एडिट माबाया कमप्लिट जाबाय होनदों। नुनो मोनसिगोन, 23 थारिखआव आं आपल'ड खालामगोन। आरो बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनो होननानै दसेब्लाबो माने भिडिअ बानायनाय जाबाय। Thank you. नोंथांमोनहा भिडिअखौ नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम अन्नानै प्लिज। माने जोंनि बर' सिनेमाखौ जोंनि बर' मानसियानो जुदि नायलायलायाबा बोरै जौगानो? गुबुन हारियाथ' नायखाया, नङा होमबा? बर'जों बर'नाव नायलायबासो जायो आरोना। हेफाजाब होलायनांगौ बिदिनो बर'जों बर' गावजों गाव। गुबुन हारिया मालाबाबो जोंनि बर' सिनेमाखौ नाया, ओंखायनो माने बर'जों बर' नायलायनांगौ। गिदिर फिल्मानो जा शर्ट फिल्मानो जा नायलायनांगौ। आरो एसेनोसै, आं बारा गोदाव गोबावबो खोथा बुंनो रोङा, जाम्बा मानसि नालाय, ओंखायनो माने एसेयावनो आङो आंनि बिबुंथिखौ, आंनि बुंनाय रावखौ फोजोबनाय जाबाय। खुलुमनाय थाबावबाय लास्टआव। Thank you.